खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 20 फेब्रुआरि 2026 मायथाइ एबा 7 फागुन दान 1432 मायथाइ सुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि रोंग'थिया खामानि थिलियाव जोंगोन। नोंथाङा नोंथांनि गोजौ मावख'गिरिफोरनिफ्राय बाख्नायनाय मोननो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव मोजां फिथाय मोनगोन होनना मिजिंथिनाय जायो। नखरनि आबहावाया रंजानाय आरो मिनिनायजों बुंफबनाय जागोन। गावनि जिउनि लोगोरिजों गोदै सोमोन्दो लाखिगोन। सावस्रिया मोजां थागोन। गोदान मावथांखि जागायनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। गावनि फोथायथिखौ लाखि, जाफुंसारनाया खाथियाव सफैबाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों जोंथि गोजा गाब। वृषभ राशि। रांखान्थियारि मुलाम्फानि गोख्रों नेरसोन दिनै नुनो मोनगासिनो दं। फालांगियाव मोनसे गोदान गोरोबथाया थि जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा मोननो हायो। गोजाम लोगोखौ लोगो हमनो हायो। फरायसाफोरा मोजां खौरां मोननो हागौ। गावनि खरसायाव समानथि लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर आरो गलाब गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि सानस्रिफोरा बाखनायजागोन। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखिनि सायाव खामानि मावनो जागायनो हायो। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर फैगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। दावबायनायनि खाबुफोर दं। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नोंथाङा सोरजिलु खामानिफोराव जाफुंसार जागोन। थिरांथा लानाय समाव रोंगौथि गोनां सुबुंफोरनिफ्राय सुबुरुन ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै नखरनि गोजोननाया बांगोन। रांखान्थियारि बिथिङाव गोहोआ फैगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोदान खामानि जागायनो थाखाय बेयो मोनसे मोजां सम। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा धोरोमारि हाबाफोरनि फारसे गोसो जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव मान मोनगोन। गोसोनि दुंहाव थासारिजों थिरांथा लानो नाङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों क्रिम गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा फोथायनायजों बुंफबनाय जागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर ओंखारगोन। नखराव गोसो गुदुं जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा मोनसे गोदान जाफुंसारनाय मोननो हागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआ गोजोनथाव जागोन। अहंकारनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि आबुं मुलाम्फाखौ मोनगोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नखराव गोजोनथाव फैगोन। फरायसाफोरनि थाखाय दिना साबजाथाव जागोन। मोनसे गुसुं दावबायनाया जाथावना। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। गावनि समखौ मोजाङै बाहाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों निला आरो गोथां गाब। तुला राशि। दिनै समानथाय आरो गियानजों खामानि माव। बाहागोदारिया मुलाम्फा गोनां जागोन। राङारि मुलाम्फानि खाबुफोर दं। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां थागोन। सोरजिलु खामानिफोराव जाफुंसार जानो हागौ। मोनसे गोजाम नांज्लायनाया जोबनो हागौ। धैर्य लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि इसिङारि गोहोआ गोजौ जागोन। नोंथाङा आन्दोनि एबा थाखोमानाय बाथ्राफोराव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ।
नखराव गोजोन थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। मोनसे गोदान खाबु सोमजिनो हागौ। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। दबथायनानै आवगाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि। दिनै नोंथाङा खाफालनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। नोंथांनि जिउ राहायाव दावगानायनि नेरसोन दं। खामायनो हायो। नखराव गोजोन थागोन। दावबायनाया मोजां जागोन। सावस्रिया मोजां जागोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंगोन। गेदेरफोरनि बोर ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो आरो खमला गाब। मकर राशि। दिनै आब्रुथिजों जाफुंसारनाय फैगोन। नोंथाङा बैसोगोराफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। नखराव गोजोन थागोन। रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा गोदान जाफुंसारनायखौ मोननो हागोन। धैर्य आरो गावखौ दबथायनो लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा गोदान खाबुफोर मोनगोन। नोंथांनि समाजारि बेंखनआ गोसारगोन। रांखावरियारि मुलाम्फानि इसारा दं। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोजोना फैगोन। सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। नोंथांनि सानस्रिफोरखौ रोखा लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि। ध्यान आरो यगानि गेजेरजों गोसोआरि गोजोनखौ मोनगोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नोंथाङा नखरनिफ्राय गोसोआरि हेफाजाब मोनगोन। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखिनि सायाव खामानि मावनो जागायनो हायो। सावस्रिया मोजां जागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।